रुंसारि करेन्द्र बसुमतारी गोसोखां गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनाया थांनाय सानखालि गाहामैनो जोबलांबाय। अदालगुरि जिल्ला माजबाट बियाबनि सिङाव थानाय दियाबारि गल्डेन युथ क्लाबा दियाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव रुंसारि करेन्द्र बसुमतारी गोसोखां गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंदोंमोन। मख'नो गोनांदि बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोसोखांथि एबा बिथांनि मुंखौ अराय गोजोर खालामना दोननायनि थांखिजों दियाबारि गल्डेन युथ क्लाबा बिथांनि मुङाव जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ देग्लायनिफ्राय खुंफुंजेनो आरो बे जोलुर बादायलायनाया देग्लायनिफ्राय खुंफुंजानानै जागायजेननायनिफ्राय फैयै फैयै थांनाय सानखालि गाहामैनो जोबलांबाय। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायखौनो गेलेयो गोदानारि जायख्लं एफसि आरो बर' बाजार एफसिआ। मोन्नैबो हानजाया नारानाथा गेलेनानै गोदानारि जायख्लं एफसिआ बर' बाजार एफसिखौ 1 गलाव फेजेनो। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायावनो एफसिनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लाफैयो। लोगोसेनो रुंसारि करेन्द्र बसुमतारीनो थाबैनो बिमुं फोसावनाय आरो बिथांनि मुङाव समायना रमायना पार्क, लाइब्रेरि आरो मुसुखा बानायनायनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ फोसावो। गेदेमा रुंसारि करेन्द्रनाथ बसुमतारी आगुनि एबसुनि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनाय सम बै समाव नेतृत्व होबोदोंमोन बिपिएसिनि आफादगिरि। दिनै बिथांनि मुङै न'खरनिफ्राय आरो गामिनिफ्राय जयेन्ट मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों दियाबारियाव बेयाव फुटबल मोनसे मेम'रियेल टुर्नामेन्ट खुंनाय जादों। दिनै जोबथा गेम एबा फाइनाल गेम आरो बे हाबाफारियाव न'खरनिफ्राय गामिनिफ्राय आंखौ हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। गिबियावनो गेदेमा करेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो दिनै बिथांनि मुङै बिथांनि गोसोखांथियाव माहारिनो होलांनाय जिखिनि अबदान, माहारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांनि जिखि मोनसे गोख्रों बिफावमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे थाफानानै जिखिनि मोनसे सुप्रिम रल प्ले खालामबाय बे जोंनि थाखाय अराय फुजिनां आरो बेखौ जातीयताबादि मोनसे चेतना सिन्तानि सासे गोग्गोम माने फोथायग्रा आरो हाबा मावग्रा जोङो अरायबो जोङो बिथांनि जे आदर्श हाबा मावलांनायखौ जों गोसोखाङो आरो बिथांनि जिखिनि बिहोमा कन्ट्रिबिउसन बेखौ बर' हारिया अराय गोसोखांनांगोन। समाजाव इयुन जोलैनो जोङो अरायबो जोङो थिनानै गालांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांनि थैनाया 1 बोसोर जालांबाय। थांनाय बोसोराव जोङो खोब मेहेरगोनाङै बिथांनि थैनाय सान बा रुंसारि जि मोनसे हाबा माने सारादु दंमोन बे सारादुखौ जों खुंफुंदों। बिथांनि मुङै मोनसे मोजां बिमुं होनांगौ दङ आरो लोगोसेनो समायना रमायना मोनसे पार्क, लाइब्रेरि बा स्टेचु बानायनानै जुगामि मोनसे बिथांनि गोसोखांथियाव बानायनांगौ जिखिनि हाबाफारिफोर दङ बिनि सायाव जोङो जेब्लाबो खामानि मावगासिनो दङ। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे बिथिङाव गावनो मोनसे बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय खोथा होनानै गालांदों। दा बेखायनो उननि समाव जोङो आद्रा थानाय हाबाफारिखौ मावनांगोन। नाथाय न'खर आरो गामिया समाजा जिखि मोनसे कन्ट्रिबिउसननि माने मोनसे जि बिथांनि जि मावलांनाय बेखौ समाजाव गोसारहोनो थाखाय जुगामि खालामनो थाखाय जिखिनि इनिसियेटिभ लादों न'खरनिफ्राय जोंहा लुथुराज बसुमतारी मावसोमग्रा आरो नेपलियान आरो जोंहा मेडाम, बे जोंनि थाखाय माने बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होनांगोन। दा बेखायनो उननि समाव बिथाङा जोंनि गेजेराव जाहाथे अराय माने जोंनि गेजेराव देहाय मोखाङै गैयाब्लाबो अराय अमर जानानै थायो आरो बिथांनि आदर्शखौ इयुन जोलैया हाबा मावलाङोब्ला जातीयताबादि जि मोनसे सिन्ता बे माहारियाव अराय इयुन जोलैनियाव गोथाङै थांनानै थागोन होननानै आङो सानो। गोजोन्थों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব।
কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।